सावनि गयारियाबो नों आफा बोराइ बाथौनि सेराव दिनैनि लाइजाम गोथार बनानै गय जरा फाथै जरा आथिया लागोथारो बायदि बायदि बावथाय होनानै नों आफा बोराइ बाथौनो बावनो लाबोदों बेयाव दिनै हे आनान गसाइ आफा बोराइ जोंहाबो गेना गोरोन्थि दंब्ला नों आफा बोराइनि निमाहा होनानै बे सावनि गयारिखौनो जेब्लाबो आलो गोजोन सुख सान्थि लाखिनांगोन बेमार आजार खैफोद आफोद लोमजा साजा बेमार रैखा खालामनो बिनि फिसाजो आरो बिजामादै न'खरखौनो बारि बागानखौ मावबाय सुख सान्थि नांगोन जै जै मै जेब्लाबो नोंखौ सिबिनो हानाय बेबायदि हाजासे नों बोर सारस्रिनांगोन बिनि दिनै जेन दाउ अमा मोसौ फारौ गासै फिसिनाय गासैखौबो नों आरो बारि बागाननि फिथाइ सामथाइ माइखौ नों बायदिसिना एम्फौ जानानै सिलिंखार खालामनो मोननाय नङा हे आनान गसाइ आफा बोराइ बाथौ बे सावरि गयारिनि न'खरखौबो जेब्लानो सुख सान्थि आलो गोजोन लाखिनांगोन बिखुन फिसाजो आरो बिखुनजो बिजामादै बे बिजामादैया जेरावखि थाया माने बावनो अराय सम नोंखौ गोसोखांनो हानाय जेराव दङ बावनो दिनै गोथार मंगलबारसिनो गोसोखांनाय बे हाजासे नों बोर सारस्रिनांगोन दहाय दे आनान गसाइ आफा बोराइ बाथौ खैफोद आफोद लोमजा साजा बेमार आजारफोरखौ रैखा खालामनानै जेब्लाबो नोंखौ सिबिनो हानाय नोंखौ खुलुमनो हानाय खौसे जानानै जै जै मै मै संसार जालांनाय बेबायदि दिनै जों संसाराव जेब्लाबो आलो गोजोनै नोंखौ सिबिनो हानाय बायदि हाजासे नों बोर सारस्रिनांगोन हे आनान गसाइ आफा बोराइ बाथौ आरो दिनै बेजों लोगोसेनो फारिलाइ बायदि दिनै बे गिर्दावराम सियाराबो नों आफा बोराइ बाथौनि सिगाङाव दान बावनो लाबोदों बे दान बावनाय लाबोनाय दिनै लाइजाम गोथार बनानै गय जरा फाथै जरा आथिया लागोथार थानाय बायदि फिसा फिसा बायदिसिना बायदि बायदि बावथानाय नों आफा बोराइ बाथौनि लाबो बे बावनाय थांनाय अरायनो नङा आफा जेब्लाबो हाजासे नोङो बोर सारस्रिनानै जेब्लाबो जै जै मै मै सुख सान्थि रायजो जानो आरो संसार जानो जेब्लाबो नों मोजां मोजां बे गिर्दावराम सियारनि न'खरखौबो नों आलो गोजोन सुख सान्थि लाखिनांगोन बिदा फंबाय दिनै बिनानाव गासैखौबो बिजो जालि जानानै खौसे जानानै सिबिनो आरो खुलुमनो हानाय बेबायदि हाजासे नों बोर सारस्रिनांगोन जेब्ला खौसे जानानै अनलायनानै जेब्लाबो नोंखौ सिबिनो हानाय दिनै रायजो राजाजों गोरोबनानै थानो हानाय अराय सम बिदि आलो गोजोन सुख सान्थि जै जै मै मै बे गिर्दावराम सियारनि न'खरखौनो आलो गोजोन सुख सान्थि लाखिनांगोन बेमार आजारफोरनिफ्राय नों रैखा खालामनानै गारि मथर जेब्लाबो जेबो नोङो रैखा खालामनानै जेब्लाबो आलो आलो नोङो बे गिर्दावराम सियारनि न'खरखौ जेब्लाबो सुख सान्थि लाखिनांगोन हे आनान गसाइ आफा बोराइ बाथौ बिथांमोननि दाउ अमा मोसौ फारौ गासैखौबो नों आलो गोजोन सुख सान्थि लाखिनांगोन दिनै आफा बोराइ बाथौ बिनि बारि बागाननि फिथाइ सामथाइ माइ दैफोरखौबो जेब्लानो बायदि मैया एम्फौ जाना सिलिंखार खालामनो मोनो हे आनान गसाइ आफा बोराइ बाथौ जेब्लाबो नोङो सुख सान्थि जै जै मै मै जेब्लाबो नोंनि मोजां लामायाव खौसे जानानै सिबिनो हानाय जेब्लाबो नोंखौ अराय सम बावसोमनो हानाय नोंनि सेराव बे हाजासे नों बोर सारस्रिनांगोन दहाय आनान गसाइ बोराइ बाथौ आरो बेजों लोगोसेनो दिनै फारिलाइ बायदि दिनै जेन सोमदोन गयारि जेन थामथि जेन दौरि बिथाङाबो दिनै नों लाइजाम गथाय बनानै गय जरा फाथै जरा आथिया लागोथार बेबायदि बायदि बायदि बावथाय लाबोदों बे बावनायखौबो नों हाजासे नों बोर सारस्रिनांगोन जेब्लाबो नोंनो आरोबाव बांसिन दान होनो हानाय बेबायदि नोङो आलो गोजोन सुख सान्थि जेब्लाबो संसार जानो जेब्लाबो नों बिथांमोननि न'खरखौ नों आलो गोजोन दैदेननांगोन जेब्लाबो नोंनि मुङावनो दान होनो हानाय बायदि हे आनान गसाइ आफा बोराइ बाथौ बे सोमदोन गयारिखौबो जेब्लाबो नोङो हौवा हिन्जाव फिसा सानै जेब्लाबो खौसे जानानै सिबिनो आरो खुलुमनो हानाय बेमार आजार लोमजा साजाफोरनिफ्राय रैखा खालामनानै जेब्लाबो नों आलो गोजोन सुख सान्थि दैदेननानै बे
somdan goyari ko nang ada kesan laksana do haya anak besar khause jalane nangko sibina hanai raja raja to khause jana sibina hanai arba noni muidan hana hanai bangsin bebede hajasen bor sasen bini fisina nokharni teni da oma moso khare gase kobo bari bagani fisai sampai mai dei baidi sina nang baidi sang empo jana silen khara khana mana he anak besar apa bai batu be somdan goyari ko nang jiki mama mana jiki dama mana hajasen bor sasen जेब्लाबो गामिनि दौस्रि जानानै मोजां मोजां जों दैदेनलांनो हानाय गामिखौ सामलायनो हानाय बेबायदि हाजासे बोर सारस्रिगोन हे आनान गसाया आफा बोराइ बाथौ दिनै बे सोमदोन गयारि आरो बिरदाव रामसियारि आरो दिनै बे सावरि गयारि बिथांमोननि न'खरा दिनै साथामबो दिनै गावनि थैखौ गोलोमदै खालामनानै मावनानै मोननाय जे गरसेन दान होदों बे दानखौनो हाजासेनो बोर सारस्रिगोन आरो बिनिफ्राय बांसिन दान होनो हानाय बेबायदि बे साथाम न'खरफोरनो जेब्लाबो आलो गोजोन सुख सान्थि लाखिनानै नोंनि मै दान होनो हानाय हाजासे रोजा रोजा बोर सारस्रिनांगोन हे आनान गसाया आफा बोराइ बाथौ आरो बेजों लोगोसे दिनै बे जोंनि थामनांगौ एंखुमियाव थानाय गासै जों रायजो राजा गासैखौबो हौवा हिन्जाव गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैखौबो दौरि दौसि लानानै नों जेब्लाबो हाजासेनो बोर सारस्रिनांगोन जेब्लाबो नोंनि मुङै आं बांसिन खुलुमनो हानाय नोंनि मुङै जेब्लाबो गावखौ बावसोमनो हानाय बेबायदि हाजासेनो बोर सारस्रिनांगोन हे आनान गसाया आफा बोराइ बाथौ दिनै आं आनला सुबुं जानानै थामनां गामिनि बिमा माहारि माइनाव जानानै नोंनि सिगाङाव हान्थु खरायनाय आर'ज खालामनायखौनो जेब्लाबो खोनासंनांगोन दहाय आनान गसाया आफा बोराइ बाथौ आंहा जेबो गोहो आरो बोलो गैया नोंनि रोंगौथिजों लोगोसे नोंनि गोहो बोलो होनायजों बे दान आर'ज खालामनो हाजासे नोङो बोर सारस्रिनांगोन आरो नों खोनासंनांगोन दहाय आनान गसाया आफा बोराइ बाथौ नोंनि समा बिगोर माइ खेरायगोन गैया दिनै आफा बोराइ बाथौ नुनाय मानि नों आफानि जोब लादोनो गोसो गोथारै निखावरि सोलियोजों गोथार गोसो गोथार दिनैबो गोथार मंगला सम जोङो गावबा गाव न' बां लिरस्रांनानै दुगैस्रां लोबस्रां खालामनानै सिजौनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै नोंखौ गोथार मंगलबार गोसोखांनानै दिनै दान आर'ज खालामनाय खोनागोन दहाय आनान गसाया दहाय Aham, Om, Him, Him, Phật, Se, Om, Him, Him, Phật, Se, Om, Him, Him, Phật, Se. Ode apa, Serjigiri, Anan Gosai, Maharaja, Serjigiri, Bra.